Hai खुलुमबाय guys माने आंनि YouTube चेनेलाव नोंथांमोन गासिबो बरायबाय माने लोगोफोर माने दिनै जोङो शर्ट मुभि ओरैनो माने मबाइलजों शर्ट खालामनो नागिरदों आसा खालामो नोंथांमोना मोजां मोनगोन बे फंबायमोनखौ लानानै नाय हाय बाबु हाय आरो नै जोंहा बिनानावमोन दङ फैगासिनो नै बिनानावमोनजों हाय नानि हाय जोंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै हो जोंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामनो हाय आयोबा YouTube फाग्ला चेनेलखौ साबसक्राइब खालामना हो साबसक्राइब खालामना हो गाइसमोन माने जों दिनै मबाइलजोंनो माने मोनसे कमेडि भिडिअ शट खालामनो नागिरदों आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनगोन ना मा होनो नै एसे होनहरदो माने मा खालामगोन जों दिनै कमेडि ना कमेडि बानायगोन नै रानि सासेयाबो दङ नै बेबो ओमफ्राय नै जों दा फंबाय दङ उन्दै सानै मा गासिबो नोंथांमोना नायनो थाखाय नेनानै थादो अननानै जोंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामना होबानो जाबाय इउटुब फाग्ला चेनेलखौ माने गाइस आङो गेजेर माने ब्लग भिडिअबो लाबोनो नाजागोन नोंथांमोननि थाखाय इयाव थां दुब्लियाव थां गाइसमोन ओमफ्राय बेखिनियानो दिनै आं माने नोंथांमोननि सिगाङाव फोरमायहरबाय माने नोंथांमोना आंनि इउटुब चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै लाबानो जाबाय बेखिनियानोसै गाइसमोन होमबालाय बाय बाय दिनैनि थाखाय बाय बाय दानि बाय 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 बाबुमोन बाय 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 बाय